खुलुमबाय लाब्रापारानि रायजो नोंथांमोन। दिनैनि बे खुसिनि समाव जेसेबां जानांगौ जेसेबां लोंनांगौ लोंबानो जाबाय जाबानो जाबाय। रावबो लाजिनाङा रायजोफोर। लाजिबा खाजि गोमायो, बेनिखायनो गोसो होनानै जा लों रंजा बाजा। मानो होनोब्ला जोंहा दिनै रंजानायनि सम। फारसेथिंजाय गोदान बोसोरबो फैगासिनो आरो आंहानि फिसालायाबो बे गोथार सानाव जोनोम जाबाय। बेनिफ्राय आरो खुसिनि बाथ्रा मा दंबावो? बेनिखायनो नोंथांमोना जेसेबां हायो जा लों रंजा बाजा। जेसेबां हायो जा गारमाया फुवारबानो ओंखाम ओंख्रिखौ नुहुरनाय बायदि जाजोबबानो जाबाय, लोंजोबबानो जाबाय बास। दिनै आं सासे बिफा जानानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो बे खोथाखौ नोंथांमोननो मिथिहोनानै बिराद खुसि जागोन दि आंनि फिसालानि मुङा जागोन जुनियर टपिराम। जुनियर टपिराम, खोनादोंना? आंनि फिसालानि मुङा जुनियर टपिराम। दे जादो, थांखांनाय बाथ्राफोरखौ बावगारजोबनानै दिनैनिफ्राय गोदान स्टार्ट खालामनोसै ना मा बुङो मिस्टार सन्थला आरो सोमस्रि? मानसिनि जिउ दानो दं दानो गैया, जेसेबांखिनि दिन दं मिलायनानै थानांगौ आरो। आंनि मथेबाथ' मोनसेल'सो जिउ, जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ। मानो होनोबा सानसेबाबो थैखानांगौ। नों थिगखौनो बुंदों सन्थला। मानसिनि जिउआ दानो दं दानो गैयाथ' आरो। बेनिखायनो सिमांफोरखौबो जों जेब्लाबो गिदिरसो नुखानांगौ। मोनसेल'सो जिउ, बेवहाय जोङो मोजाङै थांनानै थानो हायाबा, जानो हायाबा, लोंनो हायाबा अब्ला मानसि जोनोम जानानैलाय माथो लाब? आंथ' सानो जों मानसि जोनोम जादों जेब्ला जोंनि मेलेमखौ बाहायनांगौ, सोलोखौ बाहायनांगौ। बेनिफ्राय बुहुमाव जाखिनि दङ गासैखौबो मोननो नाजानांगौ। आइ मा बुंदों नों बेफोरखौ? आंलाय नंगौखौसो बुंदों दा, नङा होमबा मिस्टार सन्थला? मानसिनि जिउआ दान्दिसेल'। बे दान्दिसे जिउखौ जोङो गावनि बायदि थांनानै थानो मोनाब्ला, गाव लुबैनाय बायदि मावनो मोनाब्ला, गोसो बायदि थांनानै थानो हायाब्ला मानोथो नांगौ बे जिउखौलाय, नङा होमबा? आंनि मथेबाथ' जाखिनि मोनो बेवहायनो गोजोननाय लानांगौ होननानै आं सानो। आयै, दिनैनि समाव नों मानो बेफोरबायदि राव बुंदों? आंलाय माथो बुंदों? ना आं बुंनायाव माबाफोर गाज्रि मोनदों मिस्टार सन्थला? मोनाखै, आरो नों बुंनायाबो सैथो। जिउआ मोनसेल' ना, गोसो बायदि खालामनो लुबैयोथ' आरो बयबो, नाथाय हायियावसो थायो। हा नंगौ दा, नोंसोरबोथ' गारियाव गाखोनो लुबैयो, नोंसोरबोथ' एर'प्लेनाव थाबायनो लुबैयो। जोंलारियाबोथ' गावनि बिमा बिफानो मोजां लाइफ होनो लुगैयो। थिग बिदिनो जोंनि जिउआव मानसिनि लुगैनाया जोबा। जिउआव जेसेबां दिन थांनानै थागोन एसेबां दिन जोंहा मोगा मोगि जाखानांगोन। बेनि सायाव जोंनि जिउआबो जुदि एसेबो मोजाङै थाङाबा जोंहा मानसि जोनोम जानायनि जेबो मुलाम्फायानो गैया, नङा होमबा? आं सानो मानसिया थांना थानो थाखाय जेबो बाहाना गोनांथि गैया। जोङो जेरावबो खुसि मोननो हायो। जोङो जानो हायोबा आलु बाथोनजोंबो ओंखाम जानो हायो। नाथाय जोंनि खुगायाव अमा बेदरखौ मोनजादावोबा अमाखौ लुबैयो। बे जोंनि सानना लानायसो खोथा। जों जेसेबांनो लुबैगोन एसेबांनो बांसिन खस्थ' मोनबाय थागोन। जिखिनि दङ जोंनि आखायाव, जों बेजों गोजोननाय लानो हानायाबो जोबोद गिदिरनि बाथ्रा। दे, नोंनि बुंनायाबो सैथो। हा जोंलारि, एन्टनिय'नि रुमखौ नाहैया मानो? देनां नों बिनि रुमावनो फैखानांगोन। नांलाया दे। मानो? देनां बे न'आवनो नों बिहामजो जानानै फैनांगोन। नाहैदो, एन्टनिय' लानानै थाङा मानो? जोंलारि फै। आयै, दे दसे रायलायहैबानो जाबाय। जों बेवहायनो दं। जागोन दे। दे जादो, जानानैनो मोजां गाज्रि सावरायलायनोसै। औ जादो। होमबालाय जानोसै दे। जोंलारि, बेनो आंनि रुमा। बारा मोजां नङा। एन्टनिय', एसेबां मोजां रुम थानानैबो नों बिदिसो बुंदों आरो? नोंनि रुमा जोबोद मोजां। बे रुमा उनाव नोंनिबो जागोन। आच्छा एन्टनिय', नोंनि आइ आफामोना थारैनो जोंनि मोजां मोनलायनायखौ गनायमारबायना? नों मानो दाबो बेखौनो सानबाय थायो? औ, गनायबाय। नों बांद्राय सानबाय थानाङा। बे समा साननायनि सम नङा, सिटुवेसनखौ लानानै खुसि जानायनिसो सम। बेनिखायनो नों बारा सानबाय थानाङा। जागोन दे। जोंलारि। औ एन्टनिय'। नै आं नोंनो गिफ्ट लाबोदों। मा दं बेवहायलाय एसेबां गिदिर? आं सानो नों न'आव थांनानै बेखौ हैगोन। नंगौ नामा? दा बेवहाय बेखौबालाय माथो जानो? अब्ला बेयो सरप्राइज गिफ्ट जानाय नङा। आं सानो नों न'आव थांनानै आरामसे नायथां। जागोन दे। एन्टनिय', मा बेलाय? जोंलारिनि थाखाय मोनसे गिफ्ट। दे, जेबो नङा। बाहेरायाव दोनै थां। आरो जों बयबो मोखां नायलायलाय ओंखाम जानोसै। जागोन दे। थां, दोनै थां। जोंलारि, दिनै नोंसोरनि साननायाथ' जाफुंसिगोन नङा होमबा? नोंथ' जोबोद खुसि। नों जुदि जोंनि सोमोन्दोखौ लानानै खुसियानो नङाब्ला मानो जोंखौ आलासि जानो लिंहरदों? नोंखौ आंनि बिहामजो महरै आं मालाबाबो खुसि बोजबनो हानाय नङा। अब्लाबो बे खोथाखौबो दाबाव, एन्टनिय' आंनि फिसाला। एन्टनिय'नि खुसिनि थाखाय आं गासैखौबो मावगोन। गोनां जायोब्ला नोंखौबो बिहामजो लाबोगोन। बेनिखायनो आं सानो
नों एन्टनिअजों जुलि जायोबा जापानाव थांनानै फरायनायखौ गार। खोनासं जोंलारि, गोसो गैयाबाबो एन्टनिअनि जिउआव आं नोंखौ बोजबफानानै लाबाय आरो नोंनि खोथा मथेनो आङो नोंनि बिमा बिफानावबो निमाहा बिहैबाय। आं सानो नोंबो आंनि खोथाखौ लाखिनानै जापानाव फरायनायखौ दोनहैनांगौ आरो बे नखरनि बिहामजो जानोबा खामानि मावनो नाङा। जोंनि नखराव मा नांगौ मा नाङा गासैबो दंजोबो आरो एन्टनिअआ नोंनो नांगौखिनिखौ होजोबगोन। बेनिखायनो आं सानो नों गोजानाव थाङालासिनो जायगायावनो थानानै माबा मोनसे खालाम। जेबो साख्रि मावाबाबो जागोन, आंथ' साख्रि मावनायखौ लुबैया। मा होननाय जादों बेफोरो? आं आंनि सिमांखौ मानो आं सेफायनो? आं सासे साक्सेसफुल एनिमेटर जानो लुबैदों बर'नि। बे आंनि बयनिख्रुइबो गेदेरसिन सिमां। आंनि सिमांखौ आं मानो गादबनानै दोननो? बिदिबालाय नोंनि खोथासै। आं सानो बे नखराव नोङो बिहामजो महरै थाफैनो गोसोब्ला नों साख्रि मावनो गारनांगोन। बे नखरनि बिहामजोफोरा साख्रि मावनो मोना। बेनो आंनि नोंनिफ्राय जोबथा लुबैनाय। बेनिफ्राय आरो आं नोंनाव जेबो बिला। बे नखरनि बिहामजो जानो गोसो दङब्ला जापानाव थांनायखौ बन्द खालामनांगौ आरो साख्रि मावनो माबा मोनसे खामानि मावनो साननायखौ ज्राब दोननांगौ आरो फैदो ओंखाम जानोसै। मा राव बेफोर? मानो आंनि जिउआव एसेबां आनजाद नायबाय थायो? एन्टनिअजों मोजाङै जुलि जानांगौबा आं साख्रि मावनायखौ गारनांगौ, आंनि सिमांखौ दोनथ'नांगौ। मानो बिदि? मानो? आयौ बाला, सोरनि मोखां लादोंबाल बेलाय? दुलुर दालार बोरैबा नायबा इमाव, बोरैबा नायबा थरल', बोरैबा नायबा सन्थ'ला। बोरै सोरनि मोखां लाखोबाल? रावनिबो मोखां लायाखै, मालाय इसोरा होनाय मोखांसो। बेनिखायनो बांद्राय जेबो बुंनाङा। अके, मानसियाबो उन्दुबाल' थाथारो आयौ बाला। नामखौबो मा दोनगोन होनदों? जुनियर टपिराम? ओइ बादालि, मा नाम दोनहोगोन नों? आं जेबो मिन्थिया आब'। गावहा जेखौ दोनो दोनथोंसै। आरो नोंबो जिरायफैनो हाबायानो आयौ बाला। दसेबो रेस्ट लायासै नों बिसिनायाव। आं जिरायबाय थानो बाबाय आरो उदैयालाय सादोंमोन, नाथाय गथ' मोनखांनानै बांद्राय जेबो मोनासै आरो। दे, मोजाङै जोथोन लाबानो जाबाय। आं मोनसे रिपर्ट लाहैनि। नोंसोर थाथ'लायदो दे। ओइ बमब्र, बहा थांनो नागिरदों नोंलाय? मोनसे निउस कभार खालामनो लिंहरदोंलै आंखौ टाउनाव। हाखु दाखु थांनोसै दे आं। ओइ माबा माबि जालांदोब्रा। दिनै आंनो ओंखाम संगोन, ओंख्रि संगोन, दिनै आंनो फिथा लावदुम गासैखौबो संजोबगोन। दे आंनो जुना हरबानो जाबाय, आं थांनोसैलै। बाप्पावो, ओइ दाउसेन, मा एसे जं नायदोंलै आंनि जुनियर टपिरामखौ? बोरैबा नोजोर नांलायलांगोन। ओइ बाथामिस, नोंनि फिसालाखौ नोंनि महर नङि बायदिखौसो नायदों दा आंलाय। मा आंनि बायदि महर नङालै? आंनि बायदि महरानो माथो। नों मेगन सानानै बुंबा जायाना। हर, आं आंनि फिसालाखौ बामगोन। आयौ बाला, दा गारदावाबानो जाबाय नों। गथ'खौ गारदावनाङा दे। मानो गारदावलाबायनांगौ जाखो आंनि फिसालाखौलाय? ओइ जुनियर टपिराम, सिखारदो दे, सिखारदो। मा आं नोंखौ उन्दुनायखौल' नुबाय थायोलै? मानो एसेबां उन्दुबाय थायोब्रा नोंलाय? सिखारदो। दहायसो बेसे मिनिट खाख्लायखांबाय, नोंहासो नुवाखै दा? आंलाय आंनि फिसालानि नामावनो गामिनि रायजोफोरनो आंहा माबा माबि जाहोजोब्बाय। आयौ हाबाब, फैसाखौ बाहायजोब्बाय आरो नों? हा माथो, आंनि फिसालानि मुङाव खेबसे बाहायनायावलाय माथो थाङो? गाबोननो खामायगोन, गाबोननो मोनलायगोन। ओइ नोंसा नोम्बौबो दंलाय, नोम्बौआ खबर मोनदोंना मोनाखै? मोनाखैबा गाबोन सानैबो रायहैगोन। मानो गथ'खौलाय बिदि बुंदों? माथो, बरगयारि फोलेरनि सासेल' नायल' जायल' फिसौला, बेखौनो बिबौआ नायनो फैयाखै। गाबोन थांगासिनो सानैबो जेसिपि लानानै। नोंनो जेबो बुस्थु होफैयाबा उरखावजोबहैगोन न'खौनो ना आंनि जुनियर टपिराम? दे होमबालाय थांलायलायदो। गाज्रि मोननाय मोजां मोननाय खोथाफोरखौ दोनथ'लायदो दे। फिसाफोरा गोसोफोरा मिलायलायदोंबालाय माथो होनबावनो जों मालाय। आंथ' जोंलारिखौ गोजानाव थांजानो बाबावबायसो। जोंलारिया गोजानाव थाङोबा जोंना एन्टनिअआबो थांफागोन। बेनि सायाव एन्टनिअआबो एसे देहाया गाज्रि जानानै दं, नोंसोर मिथिखायो नङा होमबा? आं आंनि फिसानि फारसे, फिसाया जुदि गावनि सिमांखौ जाफुंहोनो सानो, बेवहाय आंहा जेबो हेंथा गैया। दे, आं जा रायलायनांगौ रायलायखाबाय, नङा होमबा जोंलारि? औ। होमबालाय एन्टनिअआ दोनहैथोंसै। नाङा दे, जों गोजा थांगोन। आं थम ड्राइभार सासे लिंहरखाबाय। नांथ'लायला दे, नोंसोर थादो, जों गावनो गोजा थांनोसै। दे होमबालाय आं दोनहैगोन दे। नाङा एन्टनिअ, जों गोजा थांगोन। औ, जों गोजा थांनोसै। आं थम लिंहरखाबाय, नङाबा थम ड्राइभारा गाज्रि मोनगोन। दे होमबालाय बिदाय। आयै, नों बेफोरखौ मा बुंनाय दहाय? आंलाय मा बुंदों? जोंलारिया जि गोसो जायो बेखौ खालामथों। नों मानो जोंलारिखौ माखासे खोथायाव बादा होनो सानदों? नै, आंनि गासैबो खोथायानो गाज्रिसो जायो होमबा? आंलाय नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों दा। जोंहानि न'खराव मा दं मा गैया
बेयो जुदि जोंहानि न'खराव बिहामजो महरै फैयोब्ला बे न'आवनो थानांगोन ना। जोंहा मा न'आव खामानि गैया आरो जोंहा न'आवनो थोजासे रां रुफा दङ, धोन सम्पति दं। बेफोर मानि थाखाय? जुदि बिहामजोआनो जुदि खामानि मावहैयोबा बेफोर रां रुफाखौलाय मानो नांगौ जोंनोलाय? आं सानो बे न'खराव बिहामजोफ्रा रावबो खामानि मावनो मोना। आं नोंसोरनि मोजां मोननायखौबो बोजबनानै लाबाय। आरो मा आंनि साननायखौ एसेबो मानिनो गोसो जाया नामा नोंलाय एन्टनिय? दिनै नोंनि अख्रा अख्रा बुंनायाव आं दिनै जाय मानसिखौ एसेबो मोजां मोना बे मानसिखौ बोजबना लानो नागिरबाय। दा बे आंनि फिसा मोनसे खोथाखौनो मानिनो हाया। आं जोंलारिखौ जापानाव थांजानो बादों। नांगौबा बेवहायनो थाथों बियो। नाथाय जोंलारिनि गिदिर सिमांखौलाय आंलाय मानो हेंथा होनो? मानि सिमां? नोंसिनि सिमाङाथ' नोंसिनि मोजां मोनलायनायासो नङा होमबा? एसेबां हेंथा हेंसि होसेयावबो नोंसोरो दिनै जोंनि बारगा मावनानै हाबा जानो नागिरबाय, मोजां मोनलायबाय। आरो बेनिख्रुइ गिदिर मा सिमां दंबावो? जोंलारिया बे न'खराव हाबा जाफैयोबा आंहा बेवहाय जेबो होननांगौ गैया, नाथाय साख्रि मावनो मोना। आफा, आइखौ मानो बुजायाखै नों? आंबो बेखौनो सानो, मानो बिहामजोआ साख्रि मावनांगौ? न'आवनो थाथो, न'खौनो बेंथो। नोमाया थिगखौनो बुंदों। बे आइया मानो मोनसेनि उनाव मोनसे जेंना नागिरबाय थायो? मानो गोजोनै थानो मोजां मोना बियो? ओइ जाथि, आइ लाभ इउ। आं जे नोंखौ बेसेबां मोथो मोथो मोजां मोनो, नों आंखौ मानो बेबायदि मोजां मोना? मानि आं सानसे समाव नोंखौ ब्रेकआप खालामदों, बिदि होननानै नों आंखौ बावगारबा जायाना? दाउदै, आं नोंखौ बुंबायानो दङ ना जों सानैनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैला होनना। नों मानो दासिमबो बे खोथाखौ बुजिया? आं मानो बुजिनो? गाव आंनि न'खरनि मानसिफोरा गोसोम बन्दादा दुलदांदां मानसिजों हाबा होनो नागिरदों। आंहा नाथाय नोंजोंसो हाबा जागोन। आं नोंखौ दासिमबो बावनो हायाखै जाथि। नों आंनिख्रुइबो साबसिन हौवा मोनगोन। नेवला बायदि। नोंनिख्रुइ साबसिन हौवाया जुदि नेवलाबा आंनो नोंनिख्रुइ साबसिन हौवाखौनो नाङा। मानो होननानै बुङोब्ला आं नेवलाखौ मेगन थाइसेजोंबो मोजां नुवा। आं नोंजों दिनैनो हाबा जागोन, दिनैनो नोंनि न'आव थांगोन आरो पेम्पाति दामहोगोन। आइ एम सरि दाउदै, आं नोंखौ जेरै गोदो मोजां मोनदोंमोन एरै मालाबाबो मोजां मोननो हानाय नंला। बिदिब्ला नों आंखौ गोसोखौनो थोआखैमोन। नाय आं दिनै नोंनि थाखायनो थैगोन। नायबाल' था नों। थैनो गोसो जादोंबालाय हारसिं थैहैथां। माखौ नेबाय थादों नोंलाय? एसेबां जुदि थैनो गोसो दङब्ला थैहैथांना दानो। ओइ बानलु बेदां। नुबाय, आंखौ माबायदि बुंदों? आङो रावखौबो सैथो गोसोजों मोजां मोननो हाला। आं जायखौ मोजां मोनो बेखौ आङो मोननो आंहा अधिकार गैया। नोंसो जोंहानि आदैखौ गारनानै थांदों दा। अब्ला मानोथो लासिं सिं आदैखौनो नांगौ जाफिनबाय थादों? लाजिनाय गैया नालाय थैथां। बानलु बेदां, बिदि बुंनो हामा। नुबाय जाथिया आंखौ दासिमबो मोजां मोनो, बेनिखायनो आंखौ थैजानो बायो। नाथाय नों मा बुजिनो सैथो मोजां मोननायखौ? नों रावखौबो गोसो थोफेरि मानसियालाय। आरो खोनासं, नों जुदि आंनि मोजां मोननायखौ मोजां सानाबा नोंबो नोंनि सैथो गोसो थोनायखौ मोननाय नङा। खुगाया मोजाङै बाहाय। जानला मानला खोथा बुंलाबायना आंनि सिगाङाव। जाथि, आदै, नोङो जेबो बुंनाङा। बेबायदि लाजि गैयै हिनजावफोरखौ मोजां रावै बुंबा जेबो बुजिया। बे बादुलि मानसियानो गारनानै थांदोंमोन ना नोंखौ। दिनै मानो नोंखौ नांफिनगौ जादों? गस्लानि दखान सानदों नामा नोङो? मोजां नुवाखै होननानै नों थांगोन, उनाव गिदिंनानै बे गस्लाखौनो नागिरफैफिनगोन। थिग बेबायदिनो जादों नोंनि आखलाबो। आंनि आदैनिफ्राय गोजानाव थानोबा था। जुदि आं नोंनि आदैनिफ्राय गोजानाव थाया नों मा खालामगोन? आंखौ चेलेन्ज होनानै लानाङा। दाउदै, बानलु बेदाङा जोबोर उन्दै मानसि। बिनि बुंनायखौ जेबो गाज्रि दासान। आं बानलु बेदांनि जाना नोंनाव निमाहा बियो। मानो आंनावसो निमाहा बिनांगौ नोंलाय? बानलु बेदाङासो आंखौ बायदिसिना बुंदों, बेसो निमाहा बिनांगौ? नों बायदि मानसिया निमाहा होजाथाव नङा। So get out. नुबाय, माबायदि बिनि गोसोआ एसेबां अहंकारि? गसाइफोर, मा जादों? नुबाय, आंखौ बानलु बेदाङा लाजि फोनांदों। मा बुंनायखौ बानलु बेदाङा? बायदिसिना बुंदों आंखौ। बानलु बेदां, मानो जात बुङो? मा जादोंमोन बुंलाय? आं जाथिखौ मोजां मोनो। आं जाथिजों हाबा जागोन। बे बानलु बेदाङा गेजेराव हाबखावनो सोर? मालायनि गोसो थोलायनायाव मालायनि सैथो मोजां मोनलायनायखौ बेहा नायनो बानो सोर? बेहा जों सानैनि मोजां मोनलायनायखौ हेंथा होनो जेबो अधिकारानो गैया, थेवबो आंखौ बादा होबाय थायो। दाउदै, दे नोंसोरो जाथिजों मोजाङै रायलायबानो जाबाय। आंलाय जाथिजों मोजांखौनो रायलायनो नागिरो। बे गेजेराव बानलु बेदाङा फैनानै माबा माबि होनदेरो ना, बिनि आखलानो बिराद गाज्रि। मानसिखौनो नायनो बायो आं। मालायनि गेजेराव हाबनो? नों सोर? सिनायाखैबा मोजाङै नायनानै लाबानो जाबाय आं सोर। आंखौ माबा माबि होनबाय थायो नालाय, बेनिखायनो आं थैनो गोसो जायो। हामा दाउदै बिदि बुंनो। आं न'आवनो थानो सुखुलिया, मिन्थिबायना? फारसेथिंजाय न'खरनि मानसिफोरा आंखौ हाबा होनो नागिरो नेवलाजों।
गैया जानो थौ जोंहानाव थौ जोंहानाव थांमारगौ थौ नोंसोरलाय बहाथो थांनायमोन जोङो आलासि जाहैदोंमोन क्रिसमासनि एन्टनिया मोननाव लामा गेजेरावनो थमथमा गाज्रि जानायखाय थाबायनानै फैबाय जों नङाबा मोनखासिगोन नालाय थुदो होनबालाय गुसु जाथारबाय न'आव थांनोसै दाउदै फैदो दे होनबालाय आरो बानलु बेदां जाथिया आं जाथिनि आदै बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुदों नोंखौ मा खबर मोजां नोंहालाय मा खबर आंबो मोजाङानो जापानावसो थायोबालाय नों दाना मालाथो थांफिनगोन साननैसोनि उनावनो दे बिदिबालाय आं थांनोसै आच्छा दे आंबो थांहोलांनोसै आच्छा आलासि जानानै फैबाय होमबा मा जाबोखो नोंलाय बेफोरखौलाय मालानिफ्राय सोंग्रा जाखो बानलु बेदां आं मा जादोंमोन मा जायाखै बेबो आलासिनि न'आव मा सोंनायखाय खर' देरदों नामा बिदिथ' जेबो नङा नोङो ओंखाम ओंख्रि जानाय लोंनायखौ सोंनो समाया माथो समायो आंलाय जियानो जादोला आं थांनोसै हगार लामाया मानो थाथेलाबायदों गोसो मा होनबाय थायो मोनसे खोथा खोन्थालाय एन्टनियाव बिमा बिफाया नोंखौ जेबो बुङाखैथ' जेबो बुङाखै सियर ना जेबो बुङाखै माथो नोंनि मोखांखौ नायनानै बिदि नुवा माबाफोर बुङाखैथ' एन्टनियाव बिमाया जेबो बुङाखै होनबाय मानो मोजाङै सोंबा मोजां खोन्थाया आं नोंखौ बेखिनिखौथ' सिनायबायना नों थगायबा नोंनि मोखांनि एक्सप्रेसना माबायदि जायो मिन्थिजोबग्रा जाबाय आं बेनिखायनो खोन्था एन्टनियाव बिमा बिफाया नोंखौ माबा होनदों नामा जेबो होनाखै आरो नोंहा मानो इसेबां नांजाबाय थायो दे आं बुंखाबायना गोसो आंनि जेबो बुङाखै आं बोरै नोंनो खोन्थानो एन्टनियाव बिमायादि आंखौ मा बुंदों एन्टनियाजों जुलि जानांगौब्ला आं साख्रि गारनांगोन जेबो मावनो मोना आरो जापानावबो थांनो मोना बेफोर खोथाखौ आं नोंनो बोरै खोन्थानो बानलु बेदां जांलारि गोसोआव दङ ना आं मा बुंदोंमोन आं नोंखौ जापानाव मा बुंनायमोन जेब्लानो नों दुखु जायो आंनो फोरमायबानो जाबाय जेब्ला नोंनि गोसोआ गिलिर मोनो आंनि खाथियाव फैबानो जाबाय जेब्ला नोंखौ सोरबा माबाफोर बुङोब्ला आंनो खोन्थाबानो जाबाय आं नोंजों जेब्लाबो थागोन अके दे होमबालाय बाय गुड नाइट जोंलारि माथो नोंखौ सिखिरिया बार्थडेआव लिंहरदोंबालाय बावथारदोंसो आं लिंहरदोंमोनथ' आरो आङो दिनै थांनो गोनांमोन दा मा खालामबावनांगौ जाखो दे आं होमबालाय थौदो आं नोंखौ दोनलांनोसै नाथाय आं न'आव खोन्थायाखैना न'आव थांनानै फैदो ड्रेस सोलायनानै फैदो आरो मानो बे ड्रेसा मा गाज्रि गाननाय ड्रेसखौनो गानबाय थागोन नामा नों आं गाननाय ड्रेसखौनो बोसोरसे गानगोन होमबालाय आं नोंनो सानसेयाव गांसे होगोन बांद्राय डायलग मारिबाय थानाङा सोलायना फैनि आं थाथ' जोंलारि नोंजों मा जागोन नोंनि बेफोरबायदि इन'सेन्ट आखलावनो आं बांसिन गोदोगासिनो नोंखौ मोननो नोंखौ खाथियाव बोजबनानै लानो